खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे जोंनि डेली बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। जोंनि डेली बड' निउज चेनेला इन्टारनेशनेल, नेशनेल आरो लकेल बेफोरनि खौरांफोरखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थागोन। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबाव दं आरएसएसआ मिरुनि एखे आथोननि हाबा जानायखौ हेंथा खालामनाय नुना गावसिनि बिबुंथिखौ होदों। आरएसएस बोसोरारि जथुम्मायाव दत्तत्रेय हजाबेला मिडियाजों मोगा-मोगि जानाय समाव हाबाया सानै गुबुन आथोननि गेजेरावसो जायो होननानै बुंथिदों। लोगोसे बे मोगा-मोगि जानायाव आरएसएसनि चिफ महन भगवतआबो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। एयार इन्डियानि सासे पेसेन्जारा जेलाव थांनो गोनां जानानै फैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनोदि एयार इन्डियानि सासे पेसेन्जार रत्नाकर द्विवेदी मुंनि सुबुङा फ्लाइटआव सिगारेट सोबनायनि थाखाय 25,000 रां जुरिमाना एबा फाइन नांदोंमोन। नाथाय बे फाइनखौ होनो राजि जायैयाव बिथांखौ जेलाव थांनो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मध्य प्रदेशआव दालांनिफ्राय राननाय दैमायाव गोग्लैना सासेनि जिउ गोमायो आरो साथामा आघात जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि मध्य प्रदेशनि बेतुल जिल्लायाव मार्चनि 14 खालाराव आबाद मावनायाव बाहायग्रा मेसिनाव गाखोना थांनाय समाव दालांनि रेलिंआव सौदावना बे जाथाया जादोंमोन। जाथायनिफ्राय मिथिनो मोननाय जायोदि बे सुबुंफोरा बेतुल जिल्लानि इटारसी मुंनि मोनसे जायगायाव फसल हानो थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिल्लीनिफ्राय गुरुग्राम थांनाय एक्सप्रेसवे NH48आ 90 दिननि थाखाय बन्द जाबाय। मिथिनो मोननाय जादों दि दिल्लीनिफ्राय गुरुग्राम थांनाय NH48आ गोदानै द्वारका एक्सप्रेसवे बानायनायनि जाहोनाव 3 दाननि थाखाय बन्द थाथ'गोन। सावथुन हेराफेरि 3आव सन्जय दत्तआबो बाहागो लायो। हादरनाङै मोजां मोनजानाय हेराफेरि सावथुननि 3थि खोन्दो दिहुननो थांगासिनो दङ। मिथिहोनाय जायोदि बे सावथुनाव फावखुंगुर सन्जय दत्तआबो गेंस्टार महरै बाहागो लागोन होनना। लोगोसे सुनील शेट्टीआ बुंथियोदि बे सावथुनखौ नायना सुबुंफोरा गोबां खुसि जागोन होननानै फोरमायदों। महाराष्ट्रआव सासे 5 बोसोरनि हौवासा गथ'आ 15 फिटनि गोथौ गुदुं खुरनाय दैखराव गलाङो। महाराष्ट्रनि आहमेदनगराव जानाय बे जाथायाव सासे हौवासा गथ'आ 15 फुटनि गोथौ गुदुं खुरनाय दैखराव गलांना 8 घन्टानि अपारेशननि उनाव एनडीआरएफआ बासायनो हायो। नाथाय बासायखांना ट्रिटमेन्ट खालामनाय समावनो बे गथ'आ गावनि जिउखौ खोमाना लायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेंगालरनि रेलवे स्टेशनाव सासे हिनजावसानि देहाखौ ट्राम सिङाव मोननाय जायो। बेंगालरनि सार एम विश्वेश्वराया टार्मिनेलनि बायापानालियाव कर्नाटकनि बेंगालुरु जिल्लायाव 3 सुबुङा अट' रिक्साजों फैनानै बे आइजोखौ ट्राम सिङाव सोना दोनफैनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे जाथायखौ मंगलबारखालि जादोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायोदि बे आइजोआ 31 निफ्राय 35 बोसोरसोनि जागोन। आरोबाव बे आइजोखौ अन्ध्र प्रदेशनि होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। रासियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुतिनआ सेप्तेम्बराव जानो गोनां भारतनि G20 सामिटआव नुजाफैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आफ्रिकाया मोननै थुख्रायाव गावहांगासिनो दं। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि आफ्रिकाया गासै मोननै थुख्रायाव गावगासिनो दङ। बिगियानगिरिफोरा बुंनाय बायदिब्ला बे मोननै बाहागो गावस्रानायाव गोदान लैथोमा सोरजिनो नागिरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। इथिय'पिया ओनसोलनि अफर मुंनि जायगायाव मावबाय थानाय भुमखौरां आयदानि फरायसाया बुंनाय बायदिब्ला बे गावद्लाबनाय हाया खावनै जानानै गोदान लैथोमा सोरजिनो थाखाय खमैबो 10 लाख बोसोरनि बारा सम लागोन होननानै फोरमायदों। आसाम पुलिस स्टेट रिक्रुटमेन्ट बर्डआ एडमिट कार्डखौ मार्चनि 14 खालाराव फोसावबाय। आसाम पुलिस स्टेट रिक्रुटमेन्ट आनजादनि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो ट्रेड प्रफिशिएन्सि टेस्टनि एडमिट कार्डखौ थांनाय मार्चनि 14 खालार खालि फोसावबाय। लोगोसे बेनि एडमिट कार्डखौ SLPRBनि अफिसियेल वेबसाइटआव डाउनलड खालामनो हागोन होननानै फोरमायदों। नीट आनजादनि थियारि खालामबाय थानाय सासे फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। मिथिनो मोननाय जायोदि सासे 18 बोसोर बैसोनि बिहारनि फरायसुलिया राजस्थाननि खटायाव फरायबाय थानाय समावनो गावनि जिउखौ हस्टेल सिङाव फोजोबनानै लादों। वर्ल्ड एयार क्वालिटिनि रिपर्ट बायदिब्ला बुहुमनि बयनिख्रुइबो पलिउटेड हादरफोरनि टप 10 लिस्टआव भारतखौ 90 पजिशनाव नुनो मोननाय जादों। गुबुन हादरनि दावबायारिफोरनि थाखाय भिजा इस्यु खालामनायखौ चाइनाया दिनैनिफ्राय जागायफिनबाय। कभिडनि जुनै बन्द खालामनानै दोनथ'नाय भिजा इस्यु खालामनायखौ चाइनाया दिनैनिफ्राय जागायफिनबाय होनना खौरां मोननाय जादों। बे बाथ्राखौ वाशिंटनाव थानाय चाइनानि एम्बेसिया फोरमायदों। सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सुफुंजानाय लेङाइ आर'ज बिलाइखौ कनस्टिटिउशन बेन्चआ बोखारबाय।
बे आरज बिलाइखौ भोपाल गेस जाथायाव जानाय खहा जानायफोरनि खहा सुफुंनो थाखाय इउनियन कार्बाइड कर्परेशनजों खामानिखौ बेखेवफिननायनि जाहोनाव थिसनदोंमोन। नाथाय बे आरज बिलाइखौ थगायनायनि जाहोनावसो थिसनदों होननानै सन्देह खालामनानै आरज बिलाइखौ बोखारनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गासै 40,000 गोदान निजुक्तिनि बाथ्राखौ आसाम फाइनान्स मिनिस्टार अजन्ता नियगआ मंगलबार सानखालि फोसावो। आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बाजेट सेसना दिसपुराव मार्चनि 10 निफ्राय जादों आरो एप्रिलनि 5 खालाराव जोबहैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सुरेखा यादवआ भारतनि गिबिसिन आइजो महरै वंदे भारत एक्सप्रेस ट्रेननि लक' पाइलट जानो हादों। मिनिस्टार्स फर रेलवेज कमिउनिकेशंस इलेक्ट्रनिक्स एन्ड इनफरमेशन टेक्न'लजिनि मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ बुंनाय बायदिब्ला सुरेखा यादवआ भारतनि गिबिसिन आइजो महरै वंदे भारत एक्सप्रेस ट्रेननि लक' पाइलट जानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि सिंगार नाहिद आफरीनआ 80थि स्टेट फिल्म एवार्ड सेरेमनियाव बेस्ट बेकग्राउन्ड सिंगार सिनायथिखौ मोननो हायो, जेराव बिथाङा मेथाइयाव जेबो बाहागोखौनो लायाखैमोन। नाहिद आफरीनआ बेस्ट बेकग्राउन्ड सिंगारनि प्रतिमा पांडे बरुवा एवार्डखौ निजानर गान मुभिनि नीलाते लुका भाकु मेथाइनि थाखाय मोननो हायो, नाथाय बे मेथाइखौ रूपज्योति देवी आरो जुबिन गार्गआसो रोजाबदोंमोन। बिथांनि एसेम्बलि स्पिकार बिश्वजित दैमारिनिफ्राय नाजावनाय बान्थानि छबिआ ससियेल मिडियायाव थाबैनो भाइरेल जादों। रासियाया इउक्रेननि एपार्टमेन्ट ब्लकआव मिसाइल गावहरदों। रासियाया इउक्रेननि एपार्टमेन्ट ब्लकआव मिसाइल गावहरनायाव सासेनि जिउ गोमायो आरो साथामा आघात जायो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गभर्नमेन्ट अफ इन्डियानि संगीत नाटक एकाडेमिनिफ्राय आसामनि दीपज्योति दास आरो दीपांकर अरन्धराया बिस्मिल्ला खान इयुथ एवार्डखौ मोननो हायो। कामरुपनि जराबाद ओनसोलाव गासै 1023 दामगोसा जौ बथल आरो 15 केजि गान्जा हमनो मोनदों। जाथायजों सोमोन्दो थानाय लक्ष्मी देवीखौ पुलिसआ खाना दोनदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आसाम पुलिसआ साउथ त्रिपुरा जिल्लानिफ्राय फैबाय थानाय सासे सुबुंखौ रहिंग्या ट्राफिकिंआव सोमोन्दो थानायनि जाहोनाव हमो। सुबुंखौ बेलनिया साब डिभिजननि सिङाव थानाय ख्रिस्टियान मुगनि दीपान्जन बिद्या होननानै सिनायथि मोनदों। खौरांनि बायदिब्ला बिद्याखौ समबारखालिनो हमदोंमोन आरो रहिंग्या ट्राफिकिं केसनि बारै सोंलु खालामनो करिमगन्जआव लांनाय जादों। गभर्नमेन्ट अफ नर्थ इस्टार्न रिजन आरो माखासे मिनिस्ट्रिसफ्रा गोबां इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट प्रजेक्टखौ मावफुंनो थाखाय थिरांथा लादों। लक सभायाव मिनिस्टार फर डेभेलपमेन्ट अफ नर्थ इस्टार्न रिजन श्री जी किशन रेड्डीआ लिरनाय फिनाव माखासे खौरां होयो दि ₹15,867 क्ररनि मोन 1,350 प्रजेक्टखौ 2014 निफ्राय 2015 आरो 2021 निफ्राय 2022 आव सेंसन खालामदों। मिथिनो मोन्दों दि गासै 4,126 किल'मिटार गोलाव लामाखौ थांनाय 7 बोसोराव मिनिस्ट्रि अफ रड ट्रान्सपर्ट एन्ड हाइवेआ नर्थ इस्टार्न रिजनाव मावफुंनो हायो आरो ₹1,05,518 क्ररसोनि 7,545 किल'मिटार गोलाव लामाखौ मावगासिनो दं। नर्थ इस्टार्न रिजनाव गासै मोन 27 एयारपर्टखौबो लुखांबाय आरो गोबां प्रजेक्टफोरा जाफुंबाय आरो गोबाङानो जागासिनो दं होननानैबो फोरमायदों। टक एक्सप्रेस ट्रेनआव ट्रेननि ट्रेभेल टिकेट एग्जामिनार एबा टिटिआ निसा नांनाय अबस्थायाव सासे आइजोखौ हासुदेरो। जाथाया कलकातानिफ्राय अमृतसर थांनाय अकल टक एक्सप्रेस ट्रेनआव रबिबारनि हर गेजेराव जादोंमोन। ट्रेभेल टिकेट एग्जामिनारखौ बिहारनि मुन्ना कुमार होननानै सिनायथि मोननाय जादों। उनाव ट्रेनआव दावबायग्रा सुबुंफोरा टिटिखौ लखनौनि चारबाग रेलवे स्टेशनाव गभर्नमेन्ट रेलवे पुलिसनो गथायो। रायजर दलनि चिफ आरो शिवसागरनि एमएलए अखिल गगैआ बुंदों दि आसामनि रांखान्थियारि अबस्थाया श्रीलंकानि बायदि जासिगोन। बिथाङा बुंदों दि नभेम्बर 2022 निफ्राय आसाम गभर्नमेन्टनि दाहारा ₹1,27,073 क्रर जानानै दङ। 2016 मायथाइसिमाव दाहारा 41,946 क्ररमोन आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टनो दाहार सेंसन खालामनायखौ बन्द खालामबाय। जोंनि आसामा बारा सम गैलिया श्रीलंकानि बायदि रांखान्थियारि खैफोदाव गोग्लैनो होननानै बिथाङा फोरमायदों। सिलचर आइरंमारानि भारा न'आव सासे आसाम इउनिभार्सिटियाव फरायग्रा लाइमोननि गोथै सह'खौ मोननो हायो। लाइमोनखौ कार्बि आंलंनि सार्चिं टकबी मुंनि फरायसा होननानै सिनायथि मोननाय जादों। बिथांखौ थाबैनो हस्पिटालाव दैथायहरदोंमोन, नाथाय बेयावनो डक्टरा बिथांखौ थैबाय होननानै मिथिहोदों। बिथांनि जिउनि खहा जानायनि जाहोनखौ दासिमबो पुलिसफ्रा नायबिजिरगासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों।